खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होलांनो दाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गोदान BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया टेन्डारफोरखौ केन्सेल खालामजोब्बाय। रां जाख्ल'नायनि थाखाय समायखिरा लाबाय। रैखाथिनि थाखाय बाक्सा जिल्लायाव मबाइल इन्टारनेटखौ बन्द खालामबाय। हिंसायारि होंगो-दोंगोआ पुलिसनि गारिफोरखौ गाग्लोबनायनि उनाव बाक्सा DMआ 163 BNSSनि सेक्सनखौ बाहायदों। CBIआ 10 लाख रांनि आसाम हाइवे घुस लानायनि केसआव NHIDCLनि मावख'गिरि कलकातानि हेफाजाबगिरिखौ हमदों। श्रीलंकानि गाहाय मन्थ्रिया दिनै 16 अक्ट'बराव गिबि मावख'आरि भारत दावबायनाय खालामगोन। गरायमारियाव दुखुनांथाव जाथाय, कलेजनि फरायसाखौ बयफ्रेन्डआ गाग्लोबदों। आसामनि साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय गिदिर खौरां। जुबिन गार्गखौ मान बावनो थाखाय राहुल गान्धीआ गुवाहाटीआव फैगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। गोदान BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया टेन्डारफोरखौ केन्सेल खालामजोब्बाय। रां जाख्ल'नायनि थाखाय समायखिरा लाबाय। गोदान बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया मावख'आरि वार्क अर्डार गैयै गं 40 बिफानफोराव गासैबो टेन्डार मावफारिखौ बोखारनायनि फोसावनायजों लोगोसे रां जाख्ल'नायनि हेंथायै थाबैनो राहा लादों। गिबि मावफुं आफादनि जथुम्मानि उनाव बाहागो लानानै गाहाय बिथाङा बावैसो जानाय सार्भेफोरखौ मख'नानै बुङो दि जेराव आफादाव गोबां जेंना आरो बेले-बेजे जानायखौ नुनो मोननाय जादों। गाहाय थिरांथाफोराव दङ टेन्डार बोखारनाय। वार्क अर्डार गैयालासे गं 40 बिफानफोराव गासैबो टेन्डार खान्थिफोरखौ केन्सेल खालामनाय जाबाय। मुलाम्फाखौ नायफामनाय। अनसुंथाइ मुलाम्फा मोनग्राफोरनि सिगांनि फारिलाइखौ बोखारनाय जाबाय आरो बेखौ थि खालामनो थाखाय मोनसे गोदान फोरमान खालामनाय खान्थिया जागायगोन दि मोनथावना सुबुंफोराल' हेफाजाब मोनगोन। साख्रिनि नायबिजिरनाय। गौथुमा सिगांनि सोरखारनि सिङाव हाग्रा बिफान आरो गामि गौथुम जौगाखां कमिटि BCDCआव थिसनजानाय गासैबो थिसनथायफोरखौबो नायफामगोन। आयेन बिफानआ बे नायबिजिरनायखौ फोजोबनो थाखाय सप्तासे सम दं आरो आयेन बेरेखायै मोननाय मासिफोरखौ फोजोबनाय जागोन। गाहाय बिथाङा बुङो दि जेबो राजखान्थियारि फारागथि जानाय नङा। सोर मुलाम्फा मोनगोन बेखौ रोंग'थि गोनांल' थि खालामगोन होनना। मावख'आरि रेबगान्थिफोराव हेरफेर खालामनाय सोरबा सुबुंनि हेंथायै आयेनारि राहा लानायनि सायाव सानगासिनो दं। नैथि खौराङाव दङ। रैखाथिनि थाखाय बाक्सा जिल्लायाव मबाइल इन्टारनेटखौ बन्द खालामबाय। आयेन आरो आब्रुथिनि जेंनानि गेजेराव आसाम सरकारा बाक्सानि इन्टारनेटखौ बन्द खालामदों। आसाम सरकारा गासै बाक्सा जिल्लायाव गासैबो मबाइल इन्टारनेट सिबिथाइफोरखौ थाबैनो बन्द खालामबाय। आयेन आब्रुथिनि गोब्राब जेंना आरो सुबुंफोरनि दावराव-दावसिनि थाखाय बे खामानिखौ लानाय जादों। जेब्ला बिजिरनायाव थानाय खैदिफोरखौ बाक्सा जिल्ला जोबथेसालियाव दैथायहरनाय जायो। होबथानाया मानो? सोरखारा गिनाय दं दि सुबुंफोरा ससियेल मिडिया आरो इन्टारनेटनि गेजेरजों नंखाय एबा गाज्रि खौरां आरो नंखाय रादाब गोसारहोनो हागौ। मावख'आरिफोरा बुंदों दि बेफोरबायदि आबहावाफोरा सुबुंफोरनि दावराव-दावसिखौ आरोबाव बांहोनो हागौ आरो ओनसोलाव गोजोन थासारिखौ हेंथा होनो हागौ। आसाम सरकारनि उफ्रा गाहाय नेहाथारि अजय तिवारीया फोरमायनाय फोसावलायाव बुंनाय जादों दि बे होबथानायखौ पाब्लिक सेफटि रेगुलेशननि सिङाव मावफुंनाय जादों आरो बेयो थाबैनो गोहोम गोग्लैगोन। थागिरिफोरनि थाखाय बेखौ नोजोर होनाया गोनां दि होबथानाया मबाइल इन्टारनेट आरो डाटा सिबिथायखौल' गोहोम खोख्लैयो। बे समाव भइस कल एबा सरासनस्रा फन कल आरो टेलिफन लाइननि गेजेरजों फोनांजाबनाय ब्रडबेन्ड इन्टारनेट जेरै न'आव वाइ-फाइआ सरासनस्रायै खामानि मावबाय थागोन। अरायथा नङै होबथानाया अब्लासिम गोहोम गोग्लैगोन जेब्लासिम सोरखारा सिबिथाइफोरखौ फिन जागायफिननो थाखाय गोदान बिथोन होआ।
थामथि खौराङाव दङ हिंसायारि होंगो दोंगोआ पुलिसनि गारिफोरखौ गाग्लोबनायनि उनाव बाक्सा डिएमआ 163 BNSSनि सेक्सनखौ बाहायदों। आसामनि मुंदांखा रोजाबगिरि जुबिन गार्गखौ न्याय होनो दाबि खालामनानै गोबां सुबुं थुबुरमाजों हिंसायारि जानायनि उनाव मैया बाक्सा जिल्लायाव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों। बे दाङाबाजिया बै समाव जायो जेब्ला पुलिसआ रोजाबगिरिनि थैनाय केसनि 7 दायनिगिरिफोरखौ निकासिनि जिल्ला जोबथेसालियाव लाबोयो। दायनिगिरिफोरखौ दैथायहरनाय जुबिन गार्गनि सोमोनांथाव थैनायनि दायाव दायनिगिरि श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माजों लोगोसे 7 सुबुंखौ गुवाहाटीनिफ्राय बाक्सा जिल्ला जोबथेसालिसिम लांनाय समाव जेंनाया जागायजेन्दों। बिसोर साफ्रोमखौबो कामरुप मेट्र'नि गाहाय जुडिशियेल मेजिस्ट्रेटआ जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरदों। नाथाय दायनिगिरिफोरखौ लानानै पुलिसनि काफिला जोबथेसालिसिम सौहैनाय लोगो लोगो गोबां जायगानि सुबुंफोरा बायजोआव ज' जाखाबायमोन। हिंसायारि गोसारनाय आरो जखम होंगो दोंगोआ गोख्रैनो रागा जोंदोंमोन आरो सिद्धार्थ जोंनो हो आरो जोंनो न्याय नांगौ बायदि स्ल'गान होनो हमो। थासारिया गिख्रंथाव जादोंमोन जेब्ला सोमावसारगिरिफोरनि मोनसे बाहागोआ पुलिसनि गारिखौ गाग्लोबदोंमोन। बिसोर गंसे गारिनि ग्लासखौ सिफायनानै अन्थाइ खुबैदों। बे दावराव दावसिनि समाव सासे आइजो पुलिस अफिसारआ जोखोम जादों होननानै खौरां मोन्नाय जादों। हिंसानि जाहोनाव गोबां खहा जादों होनना मिथिनो मोन्नाय जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला सोमावसारगिरिफोरा गंथाम पुलिस गारि आरो गंसे गावारि खौरां बिजोंनि गंसे भेनआव अर सावदोंमोन। रागा जोंनाय होंगो दोंगोजों खुबैनाय अन्थाइजों नांजानानै मोनसे जायगानि खौरां बिजोंनि 2 खौरांगिरियाबो जोखोम जायो। बेले-बेजेखौ दबथायनो थाखाय पुलिसआ फिन्नाय होयो। थासारिखौ मोजाङै लाखिनो थाखाय पुलिसआ गोख्रों राहा लानो गोनां जादों। मावख'गिरिफोरा होंगो दोंगोखौ तितर-बितर खालामनो आरो हिंसाखौ होबथानो थाखाय लावथि, टियार गेस आरो ब्लेंक गावलायनाय, बाराव गुलि गावनायबो बाहायदों। जिल्ला बिबानगिरिफोरा गोख्रों बिथोन होनाय हरखाब आरो गिख्रंथाव हिंसायारि जाथाय बांनायनि सायाव बाक्सा जिल्ला बेंगिरि गौतम दासआ थाबैनो होबथानायनि बिथोन होयो। बे बिथोनखौ मावख'आरि महरै भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSSनि 163 दफानि सिङाव फोसावनाय जादों। बे बिथोनआ मुसलपुर टाउन आरो जिल्ला जोबथेसालिनि खाथि-खाला ओनसोलाव रायजो-राजाफोरनि दावराव-दावसिखौ होबथानो थाखाय मोनसे अरायथा नङै कारफिउ बादि। बे गोख्रों गोदान बिथोननि सिङाव सुबुंफोरखौ होबथानाय जादों। जिल्ला जोबथेसालिनिफ्राय 500 मिटार जानथायाव 5 एबा बेनि बांसिन सुबुं थुबुर जानो मोननाय नङा। हाथियार लानाय, लावथि, खंजर, जं एबा थुंग्रिजों लोगोसे जायखिजाया हाथियार लांनायाव गोख्रोङै हेंथा दं। हेंथा दिन्थिफुंनाय, मावख'आरि गनायथि गैयाजासे गासैबो रायजोआरि हानजा सुरनाय, दिन्थिफुंनाय आरो हेंथा दिन्थिफुंनायफोरखौ होबथानाय जायो। जेंना सोमजिहोनाय, अन्थाइ खुबैनाय, पताका गावनाय एबा मानसिफोरनि गेजेराव जायखिजाया खामग्रा मुवा बाहायनाया दा बे ओनसोलाव आयेननि बेरेखा। रैखाथि बांहोनाय, गोजोन थासारिखौ थि खालामनो थाखाय बाक्सानि बिबानगिरिफोरा गोख्रैयै रैखाथि बांहोदों। बिथांमोनहा रेपिड एक्शन फर्स RAFजों लोगोसे उफ्रा पुलिस हानजाफोरखौ लाबोदों। मददनि थाखाय खाथि-खालानि जिल्लाफोर जेरै नलबारि, बरपेटा आरो दरं बायदिनिफ्राय गोबां पुलिस हानजा दैथायहरनाय जादों। रैखाथि थासारिखौ गावनो नायनो थाखाय नखर बिफाननि गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफोराबो बाक्सासिम थांगासिनो दं। बे बिथोनआ थाबैनो गोहोम गोग्लैगोन आरो उननि फोसावनायसिम थागोन। जाय सुबुङा बे नेमफोरखौ सिफायगोन बियो आयेननि फिनजाथायजों मोगा-मोगि जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ CBIआ 10 लाख रांनि आसाम हाइवे घुस लानायनि केसआव NHIDCLनि मावख'गिरि कलकातानि हेफाजाबगिरिखौ हमदों। सेन्ट्रेल बिउर' अफ इनभेस्टिगेशन CBIआ आसामनि सासे गोजौ थाखोनि राजालामानि मावख'गिरिखौ रां जाख्ल'नायनि दायाव खादों। CBIआ नेशनेल हाइवे एन्ड इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट कर्प'रेशन लिमिटेड NHIDCLनि मावफुं आफादगिरि मैस्नाम रितेन कुमार सिंहखौ गुवाहाटीआव 10 लाख रां घुस लानाय समावनो हमनो हायो। बे अपारेशनाव कलकातानि थागिबि बिन'द कुमार जैनखौबो हमनाय जादों। आसामाव माहारियारि राजालामा 37 खौ मोनब्रै लेनिं खालामनो थाखाय थि सम बारायनाय आरो फोजोबनायनि फोरमान बिलाइजों लोगोसे जर'खा खाबु मोननो थाखाय बे रांखौ होनाय जादोंमोन। हमजानायनि उनाव CBIआ भारतनि गासै मोन 7 थावनिफोराव नायबिजिरो आरो गोबां बिबांनि दोनखोमानाय धोननि फोरमान मोनो। नायबिजिरगिरिफोरा मावख'गिरिनि सम्पथिनिफ्राय 2.62 कौटि नगद रां जब्द खालामो।
बिथांमोनहा सिं आरो बिथांनि नखरनि मुङाव रेजिस्टार खालामजानाय हादोरनि मोन 9 हानि सम्पति आरो मोन 20 एपार्टमेन्टफोरनि फोरमानलाइफोरखौबो बोखांनो हायो। मावख'गिरि आरो हेफाजाबगिरिखौ प्रिभेन्सन अफ कारापसन एक्टनि सिङाव दाय जाबसिननो थाखाय स्पेसियेल सिबिआइ बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादों। बोखांनो हानाय गासै सम्पथिफोरनि आबुं बेसेनखौ मिथिनो थाखाय सिबिआइनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ श्रीलंकानि गाहाय मन्थ्रिया दिनै 16 अक्ट'बराव गिबि मावख'आरि भारत दावबायनाय खालामगोन। भारत हादोरा दिनै सासे जोबोद गोनां आलासि जिरायनो थाखाय साखाफारा। श्रीलंकानि गाहाय मन्थ्रि डक्टर हरिनि उमरासुरिया बिबान नाजावनायनि उनाव गिबि मावख'आरि दावबायनायनि थाखाय गोदान दिल्लीयाव सौफैगोन। साननैनि बे दावबायनाया फालांगि, बिरोंदामिन आरो रैखाथि बिथिङाव सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि सायाव नोजोर होगोन होनना मिथिनो मोननाय जादों। श्रीलंकानि गाहाय मन्थ्रि हरिनि उमरासुरिया दिनै 16 अक्ट'बर बृहस्पतिबारखालि भारत हादोराव सौफैगोन। भारतनि बायजोआरि बिफानआ दिनै रोखा खालामना होयो दि बे दावबायनायनि थांखिया मोननै नसुङारि हादोरनि गेजेराव गोख्रों लोगोआरि आरो बाहागोदारिखौ गोख्रों खालामनाय। गाहाय मन्थ्रिनि समफारिया मुखुब दं। बिथाङा भारतनि गोबां गागि राजखान्थि दैदेनगिरिफोरजों लोगो हमगोन आरो मोन्नैबो हादोरखौ गोहोम खोख्लैनाय गोनां आयदाफोरनि सायाव सावरायगोन। दावबायनायनि मोनसे गोनांथार बाहागोआ सोलोंथाइ आरो बिरोंदामिननि सायाव नोजोर होगोन। मानोना गाहाय मन्थ्रि अमरासुरियाबो गावनि हादोराव सोलोंथाइ बिफान सामलायगासिनो दं। बेनिखायनो बिथाङा भारतारि बिरोंदामिन फसंथान IIT दिल्ली आरो नीति आय'गआव दावबायगोन। बेनि थांखिया जादों गोदानथि आरो डिजिटेल राहाफोरनि सायाव जयै खामानि मावनो थाखाय लामा नागिरनाय। बिथाङा दिल्ली मुलुगसोलोंसालिनि हिन्दु कलेजनि बारग' फरायसाबो आरो मोनसे जर'खा फोरबोनि थाखाय गावनि गोजाम फरायसालियाव दावबायगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ गरायमारियाव दुखुनांथाव जाथाय। कलेजनि फरायसाखौ बयफ्रेन्डआ गाग्लोबदों। जों खोला कामरुपनिफ्राय गोथौवै दुखुनांथाव खौरां मोननाय जादों। मैया गरायमारियाव साननि सोराङाव जानाय मोनसे सोमोनांथाव जाथायजों सासे कलेजनि फरायसाखौ गाज्रियै गाग्लोबनाय जायो। बोलि जानांनाय कैरुन नेसाया सन्थाली आन्चलिक कलेजनि सेथि सेमेस्टारनि फरायसामोन। खौरां मोननाय बादिब्ला गरायमारिनि चौधुरी पाम्पआव गावनि बयफ्रेन्ड नुरुल इस्लामआ बिथांखौ गाग्लोबदों। पुलिस रिपर्टनिफ्राय मिथिनो मोनो दि बे गाग्लोबनाया सानैनि गेजेराव गावारि नांज्लायनायजों सोमोन्दो दं। पुलिस हान्जाया थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो मोनसे गिदिर नायबिजिरनायखौ जागायदों। बिबानगिरिफोरा दासान्दि दायनिगिरि अनजालु नुरुल इस्लामखौ नागिरगासिनो दं आरो बे जाथायनि सायाव थाबैनो मोनसे गोख्रों आयेनारि राहा लानायनि खोथा होदों। बे जाथाया गोबां दुखु होदों आरो ओनसोलाव आइजोफोरनि रैखाथिखौ जौगाहोनो थाखाय गोदानै खावलायहरदों। स्निथि खौराङाव दङ आसामनि साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय गिदिर खौरां। दिनै आसामनिफ्राय गोबां साख्रिनि खौरां ओंखारगासिनो दं। हादोरसा सरकारा रोजा रोजा साख्रिनि लांदां मासिफोरखौ सुफुंनो थाखाय गोख्रैयै आगान होगासिनो दं। बे सप्तायाव मोननै गाहाय फिथाइ फोसावनाय जागोन। 17 अक्ट'बर शुक्रबारखालि ग्रेजुवेट फोरोंगिरि आरो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरि आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जागोन होननानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावो। बे फोसावनाया बै सानखालि फैदों जेब्ला आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम ADRE ग्रेड 4 नि मासिनि जोबथा फिथाइखौबो फोसावनाय जादोंमोन। बे थाखो 4 नि फिथाइफोराल' 4600 निबो बांसिन सोरखारि मासिफोरखौ आबुं खालामो। थांनाय सप्तायावनो थामथि थाखोनि मासिनि थाखाय सा 7600 निबो बांसिन बिजाथिफोरखौ सायख'नायनि उनाव बे जाथाया जादों। बे गेदेर साख्रिनि हाबाफारिया जोबथारबाय। गिबि मन्थ्रिया मिथिहोयो दि फैगौ सप्तानि जोबनायथिं 25 आरो 26 अक्ट'बरसोआव गासै जाफुंसार बिजाथिफोरनि थिसनथाइ लाइजाम फोसावगोन होनना मिथिनो मोननाय जायो। गिबि मन्थ्रिया साफ्रोमबो बिजाथिफोरनो हामलायथि बावहरो। 8थि खौराङाव दङ जुबिन गार्गखौ मान बावनो थाखाय राहुल गान्धीआ गुवाहाटीआव फैगोन। लकसभानि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ 17 अक्ट'बराव गुवाहाटीआव सौफैगोन। कंग्रेस दोलोनि सासे बुंथिगिरिया फोरमायो दि बिथांनि दावबायनायनि थांखिया आसामनि रुंसारि आरो मोजां मोनजाग्रा रोजाबगिरि जुबिन गार्गखौ मान होनाय, जाय 19 सेप्तेम्बरखालि सिंगापुराव दुखुजों रुंसारि जालांदोंमोन। गावनि दावबायनाय समाव गान्धीआ गुवाहाटीनि बाहेरायाव थानाय सनापुराव थांनो थांखि लादों, जेराव जुबिन गार्गनि जोबथा बिदाइ होनाय जादोंमोन।
बिथाङा बैयाव मान बावगोन। बेनि उनाव राहुल गान्धीआ रोजाबगिरिनि न'आव थांनानै दुखुआव गोग्लैनाय नखरनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमगोन आरो गोसो गोरबोजों दुखु फोरमायगोन। रोजाबगिरिनि सोमोनांथाव थैनायनि सायाव दासान्दि आसाम सरकारजों दाफुंजानाय स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम (SIT)नि गेजेरजों नायबिजिरगासिनो दं। राहुल गान्धीनि दावबायनाया जुबिन गार्गनि आसामनि सुबुंफोरनि सायाव थानाय मैखोम गोहोमखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। गोजोन्थों।